खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। फांसिनि अर्डार मोननाय एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिथांमोना फांसिनि साजानिफ्राय बारग'नो हासिगौखौ एडभकेट बिथांमोना फोरमायदों होनना बि रिमोनलां बिथाङा मैया ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होयो। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि नारा नाथा खामानि मावनायनि गेजेरजों बे जाफुंसारनायखौ मोननो हादों होनना बि रिमोनलां बिथाङा बुङो। आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनि दैदेननायाव जेलाव थानाय एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि सायाव सावरायलायनाय जादों आरो थाबैनो एनआइए नि केसफोरा सुस्रांजागोन आरो थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादा नारा नाथा नाजागासिनो दं होनना बि रिमोनलां बिथाङा फोरमायो। नेक्स्टआव दं खौसे जानोब्ला इउपिपिएलआ सरकारखौ नागारनानै फै अब्लासो आं इउपिपिएलखौ फोथायगोन। आं चिफ जागोन ना जाया बेनि सायाव इउपिपिएलजों सावरायलायनाय जायाखै। बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामनो थाखाय फैगौ बिटिसि बिसायख'थियाव माबोरै इउपिपिएल आरो बिपिएफ जयै बिसायख'थि गेलेनांगौ बेनि सायावसो सावरायनाय जादों। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा। जेब्लानो बिटिआरनि बिसायख'थिया खाथि सफैगासिनो गुबुन राजखान्थि हान्जाफोराबो गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनायखौ नुगासिनो दं। बेनि गेजेरावनो मैया क'क्राझारनि आफागावआव क'क्राझार जिल्ला कमिटिनि 73 बोसोरारि जथुमायाव बोथोर गाज्रिखौ नेवसिनानैब्लाबो हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। मैया सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला कमिटि बिपिएफनि 73 बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनाय जायो। फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं आरो रंसारिफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जोबनायनि उनाव सानजौफुआव गेवलां मेल हाबाफारि लानाय जायो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि बारग' चिफ एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लायो। बिथाङा बाहागो लानानै क'क्राझार जिल्लानि मोनद' समस्तियाव 100% जौखोन्दो देरहागोना रोखा होनना बिथाङा बुङो। बिथाङा बुङो दि इउपिपिएल आरो बिपिएफआ बोरै खौसे जानानै खामानि मावलांनो हागोन आरो बिजेपिखौ बोरै बिटिसिनिफ्राय आउट खालामनो हागोन बेनि सायाव सावरायलायनाय जादों होनना बिथाङा बुङो आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया 25निबो बांसिन मासि लानानै बिपिएफ हानजाया सरकार बानायगोन होनना बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं नेशनेल इउटुब चेनेल जस टक आसाम मुंनि मुंदांखा हिन्दी इंराजि चेनेलाव बर'नि फावखुंग्रि पुजा बर' बिथाङा बे चेनेलाव आगान होजेननाय बर'नि गिबिसिन जाफुंसारनाय सुबुं जानो हादों। बे थांखि जाफुंसारनायनि सायाव पुजा बर' बिथांनि बाथ्राफोरा बयखौबो थुलुंगाखांहोदों। पुजा बर' बिथाङा गावनि गोब्राब नाजानायजों दासान्दि बिरखंआव केबिन क्रिउनि साख्रि मावगासिनो दं। मैगं थाइगं फानग्रा गोरिब नखरनि फिसाजो पुजा बर' बिथांनि नाजानायखौ ससियेल मिडियायाव गोबां बाख्नायनायखौ नुनो मोन्दों। नेक्स्टआव दं चिरां जिल्लानि बिजनी पानबारियाव थानाय मानास सेरफां इउपिपिएल ब्लकनि मोनसे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ आरो जिएसपि दोलोनिफ्राय 760निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ खौरां मोन्दों। बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो इउपिपिएलनि नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। नेक्स्टआव दं काजिरङायाव 4 आयेन बेरेखा मैहुर खालामग्रा फलानफोरखौ हमनो हानाय जायो आरो लोगोसे साइलेन्सार लगायनाय पिस्तलफोरखौबो जब्द खालामनो हानाय जायो। मोनसे अपारेशननि गेजेरजों गंसे साइलेन्सारखौ मोननाय जादोंमोन। बेनि उनाव आसाम पुलिस आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ काजिरङानि बांगरी रेन्जआव बिसोर 4 फलानजों लोगोसे साइलेन्सार गोनां पिस्तलखौ हमनो हानाय जायो। गिबियाव सासे फलान अर्जुन रांपि जाय कार्बि आंलंनि थागिरि बिथांखौ हमनो हानाय जादोंमोन। बेनि उनाव पुलिसआ सोंनाय फिननाय खालामनायाव आरोबाव 3 फलानखौ एरेस्ट खालामनाय जायो आरो बिसोरनि मुङा फारियै कारसिं बे, टाइजेल लेखटे आरो सबार इंलिन होनना सिनायथिनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिसोर गासिबो काजिरङा नेशनेल पार्कनि आयेन बेरेखा मैहुर खालामग्रा गेंनि सोद्रोमामोन। नेक्स्टआव दं बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सासे साब इन्सपेक्टरखौ रां जाख्ल'नायनि सायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन दोलोआ एरेस्ट खालामनाय जायो। हमजानाय साब इन्सपेक्टरनि सिनायथिखौ सुबल चन्द्र रय होनना सिनायथिनाय जायो, जेराव बिथाङा गंसे मटर साइकेलखौ हगारना होनो थाखाय 2000 रां घुस बिदोंमोन, नाथाय मटर साइकेल बिगोमाया रां होनो राजि जायाखैमोन आरो साब इन्सपेक्टर सुबल चन्द्र रयनि बेरेखायै आयेनारि राहा लानो थाखाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन दोलोजों जगाजग खालामो आरो थांनाय 3 अक्ट'बर खालि बरमा पुलिस थानानि साखाथियाव थानाय गंसे हटेलाव मटर साइकेल बिगोमानिफ्राय साब इन्सपेक्टरा 2000 रां घुस लानाय समाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन दोलोआ हमनाय जायो आरो रांखौ जब्द खालामनाय जायो। बे जाथायनि थाखाय एसिबि पुलिस थानायाव केस नम्बर 75
2024 नि गेजेरजों जाख्ल'नायनि थाखाय साब इन्सपेक्टरनि हेंथायै फोरमान मोननायाव साब इन्सपेक्टर सुबल चन्द्र रायखौ एरेस्ट खालामनाय जायो। नेक्स्टआव दं भारत सरकारा असमिया रावखौ क्लासिकेल लेंगुवेजनि महराव फोसावनायनि सायाव असमियाफोरा रंजाखांदों। नाथाय बेनि गेजेरावनो आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा गोख्रों बिबुंथि होदों। बिथाङा बुङोदि भारत सरकारा असमिया रावखौ गनायथि होनो सोर? भारत सरकारा आसामनो मा होदों? नाथाय आसामा भारतनो गोबां होदों। आसामा भारतनो साहा, थाव, गान्दा आरो जुबिन गार्ग होदों होनना जुबिन गार्ग बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव बुङो। आं दिनैसिम बेसेबां मेथाइ लिरदों गासैखौबो असमिया रावावनो खनदों। आंनि मेथाइनि गनायथिखौबो भारतआ गनायथि होगोन नामा? भारतआव मोनसेल' क्लासिकेल लेंगुवेज दं, बेनो जाबाय संस्कृत होनना जुबिन गार्ग बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि एबा NIA आ पाकिस्तानी उदखारि हानजा जैश-इ मोहम्मदनि सन्देहआव सा 9 सुबुंफोरखौ आसामनि गवालपारा जिल्लायाव हमनो हानाय जादोंमोन। बे जाथाया शुक्रबारखालि हराव जायगानि पुलिसनि मददजों नायबिजिरनायनि उनाव जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ केस नम्बर 132024 NIA DLI नि गेजेरजों सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना खौरां मोन्दों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हमजानाय जाथाया मोनसे गिदिर अपारेशननि बाहागोमोन, जेराव जम्मु काश्मीर, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आरो दिल्लीयाव खनसेयैनो 22 लकेशनाव नायबिजिरनाय जादोंमोन। आसामनि गवालपारा जिल्लायाव हमजानाय बिसोर सा 9 सुबुंफोरखौ सन्देह खालामनाय जादोंदि जैश-इ मोहम्मद, जाय पाकिस्ताननि मोनसे उदखारि हानजा, 2019 मायथाइनि पुलवामा एटेकनि थाखाय बदनाम, जेराव 40 भारतारि जवाना मुंख्लं जादोंमोन। बे जाथायनि सायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों नायबिजिरनो थाखाय बिथोन होयो। नेक्स्टआव दं मोनसे दुखुनांथाव खौरां। गोबां अखा हानायनि जाहोनाव मेघालयनि गार' हिल्स जिल्लानि गोबां बाहागोआव हा गिसिखानाय आरो दैबानानि जाहोनाव दासिम सा 10 सुबुंनि जिउ खहा जाबाय होनना खौरां मोन्दों। खौरांनि बादिब्ला सोनाब गार' हिल्स जिल्लानि डालुआव हा गिसिखानायनि थाखाय सा 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 7 आ हास्टियासा सांमा होननाय जायगायाव फबसिन जानानै जिउ खहा जायो। थैनायनि अनजिमाखौ बांनो हागौ होनना मिथिनो मोन्दों। बेनि गेजेरावनो चिफ मिनिस्टार सांमा बिथाङा गोख्रै रैखाथिनि थाखाय रैखाथि हानजाखौ थिसननाय जायो आरो थैनायनि नखरफोरनो राङारि मदद होनाय जागोन होनना फोसावो। नेक्स्टआव दं नोंथाङाबो लटारि खेलानि टिकेट लायोब्ला सांग्रां जायोब्लानो जाबाय, मानोना माखासे स्केमार्सफोरा लटारि टिकेट डिसकाउन्ट अफारनि मुङाव गोबां रां लुथिगासिनो दं। बेनि गेजेरावनो हाइकर्टआ लटारि खेलानि थगायनायखौ हमथानो नाजासेयावबो स्केमार्सफोरा गोदान राहाजों रां लुथिनो नाजागासिनो दं। बेनि गेजेरावनो गुवाहाटीआव मोनसे जाथाया सोराङाव फैदों। जिजाजुर रहमान मुंनि सासे सुबुङा नंखाय लटारि फाननायनि मुङाव रायजो राजाजों हमजादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला जिजाजुर रहमाना बिदिनो गोबां नंखाय डिसकाउन्ट अफार टिकेटनि मुङाव रां लुथिदोंमोन। नेक्स्टआव दं जेराव इजराइल आरो इराननि दावहानि थाखाय गासै हादरावनो थासारिया गोब्राब जानानै दं। बेनि गेजेरावनो खौरां मोननाय जादों दि भारतनि फरेन मिनिस्टार एस जयशंकर बिथाङा पाकिस्तान दावबायगोन। 15 आरो 16 अक्ट'बराव एसिय' एबा शेंघाई क'र्प'रेसन अर्गेनाइजेशननि मिटिंआव बाहागो लानो थाखाय एस जयशंकर बिथाङा पाकिस्तानाव थांगोन। 2015 नि उनाव भारतनि मिनिस्टारा पाकिस्तानाव थांगोन। बेयो 9 बोसोरनि उनाव गिबिसिन भारतनि मिनिस्टारा पाकिस्तानाव थांगोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोमोन्दो गाज्रिनि थाखाय थांलाय फैलायखौ बन्द खालामना दोननाय जादों। बेनि गेजेरावनो भारतनि फरेन मिनिस्टार एस जयशंकर बिथाङा एसिया मिटिंनि थाखाय पाकिस्तानाव थांगोन होनना खौरां गोसारदों। नेक्स्टआव दं तामुलपुरनि महाबारियाव 3 फरायसुलिखौ फोरोंगिरियानो आथोनारि गाग्लोबनायनि अजदआ सोराङाव फैदों। दायनिगिरि महाबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र दासनि सायाव बे अजदखौ दैखांदों आरो दायनिगिरि गाहाय फोरोंगिरिखौ अजद होनाय बादिनो गादिबारि पुलिसआ खायो। 3 फरायसालिफोरा अजद होनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो नखरनि लोरबांथिखौ खाबु लानानै बेबादि मुगैथाव खामानिखौ गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र दासआ मावबोगासिनो दंमोन। फरायसाफोरखौ आथोनारि गाग्लोबनायनि बागै सोरनोबा खोन्थायोब्ला बुथारनायनि हुमखि होयोमोन होनना अजद दैखांदों। बेनि अनगायैबो गाहाय फोरोंगिरिया मबाइलाव गाज्रि भिडिअ दिन्थियोमोन होनना फरायसुलिनि नखरा अजद दैखाङो। नेक्स्टआव दं गुवाहाटीनि सान्तिपुर स्लुइस गेट खिसिट्रायाव सासे बिजनेसमेनआ लामा जाब्रबथायाव हरखाबै जिउ खहा जायो। बे जाथाया शुक्रबारखालि मोनायाव जादोंमोन। जाथाय जानाय सुबुंनि मुंखौ साइबुद्दिन आहमेद होनना सिनायथिनाय जायो। बियो गावनि दखानखौ बन्द खालामनानै न' फारसे थांबाय थानाय समावनो गंसे सिनाय मोनै गारिजों जाब्रबथाया जायो। बे जाथायनि सायाव जायगानि थागिबि सुबुंफोरा साइबुद्दिन आहमेदखौ सोलो खालामनानैसो गारिजों जाब्रबथाय खालामनानै दायनिगिरिया जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांदोंमोन होनना सन्देह खालामनाय जायो। जाथायनि उनाव जाथायसालियाव पुलिसआ सहैयो आरो गोथैखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो होनना खौरां मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।